बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा जों दं 25 बागानपारा बियाबनि बिपिएफनि बिजाथि फलिन्द्र बसुमतारीनि न'आव जों बिथांजों सावरायनि बिथांनि जिउनि बाथ्रा आरो बिथाङा राजखान्थिनि थिलियाव फैनानै माबायदि नांसोमनानै दङ आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिथाङा बेसेबां साखाफारा बिथांनो जोङो खुलुमदों नोंथाङा बिएलटि आमोलनिफ्राय जागायजेननानै बिटिसि सुक्ति समसिम सासे बिएलटिनि गोख्रों मावथिमोन नोंथाङा बर' हारि थामोन्थानि थाखाय गोबां नांथाबबोदों मिथिनायाव बिनि उनावहाय नोंथाङा बिएलटि आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव जेनाखि बिटिसि एकर्ड जाबाय 2003 नि 10 फेब्रुवारि खालि बिनि उननि समनि बाथ्रा लोगोसेनो नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा जोंनो बुंथिना होदो जे जाय बाथ्राफ्रानाखि जोंनि हारि थामोन्थानि बेलायाव नोंथांनि जिउआव घटिनाय बाथ्राफोरा रायजो राजानो मिथिनो खाबुखौ होगोन दे दिनै बड'लेण्ड इंखं निउसनिखौ आंनिफ्राय हाजासे साबायखर थाबाय दे आङो उन्दै समाव आङो सुबुनखोथा जायगानि मैथाबारि गामियाव आं जोनोम मोननाय आङो गामियावनो एलपि स्कुलावनो फरायदोंमोन बिनिफ्राय सुबुनखोथा गोजौ फरायसालियाव फरायदों बिनि उनाव आङो क'क्राझार सोरां स्कुलाव फरायहैदों बिनि उनाव हाई सेकेन्डारियाव आङो फाइनाल होदोंमोन खिन्थु फाइनाल आङो मोनथाम होनायनि उनाव जेला एबसुनि गन्दगल जायो होनबा आङो थफ्ला लाना खारबोनांगौ जादों दुखुनांथाव खोथाया बेनो क'क्राझारनिफ्राय खारबोनांदों जेराव आर्मि पुलिसनि उपद्रबमोन आं मोनसे समाव आङो आसलथे पिटिसिमोन मोनसे समाव अडिएसएल बिनाय पिटिसिनि आं सासे सोद्रोमामोन बै समाव एबसुआ दङमोनबाबो बिदि जांख्रिथाय गैयामोन बेनि उनाव जों पिटिसिआव आङो खमबाबो 3 बोसोर थादों बिनि उनाव आङो जिखिनि पिटिसिनि लिडार बिथांमोननि खामानि जिखिनि मावनाय आं मोजां मोनैनि उनाव आं एबसुआव फैदों फैनानै एबसुआव आङो प्राइमारिनि आं मोनसे समाव फाइनान्सार आङो सुबुनखोथा आन्सलिकनि आंखौ मेम्बार बानायनाय जादोंमोन बिनि उनाव जोङो सारेन्डार जाबाय सारेन्डार जाखांनायनि उनाव 1993 नि खोथा बिनि उनाव जोङो गभर्नमेन्टआ जोंनो 2 लाख करै जों फैसा होदोंमोन जेला फैसा होयो आं सानबाय हाबा जाखांबायमोन आं हाबा जानायनि उनाव आं सानबाय निजिनि संस्थाफोरखौ निजे बानायनानै लानांगौ बेखायनो नबस्थायाव आं बिराद गिदिर गेलामाल होबाय आरो आच्छा 2 लाख थाखाजों दैलि 30-40,000 बिक्रि जायो आरो आच्छा बिराद मोजां ओजों नलबारियाव मारवारनिफ्राय माल लाबोयो बाखिबाबो हरो बिराद गिदिर दखान होबाय आरो आं होनायनि उनाव थाबाय उनावहाय मा जाबाय एनडिबिआ सानसेखालि सोरनि खोथा लाखो आंखौ गावनो थांबाय दखानाव आरो आंहाथ' खुनु दाय मावाखै आंखौ गावनो थांदोंमोन आरो हैदिनखालि समबार हाथायमोन नबस्थायाव समबार बिस्थिबार साननै हाथाय जायो आरो गावनो थांबाय दे आंखौ ओंखारबो होनदों आं बिसोरनि सिलायखौ नुबाय नुनानै आं मानो ओंखारनांगौ आं ओंखाराखै ओमफ्राय उनाव लास्टाव बिसोरो आंखौ लाबोबाय सिंनिफ्राय लाबोनानै जोंहा न'सिम लाबोनानै आंखौ प्रेसार खालामबाय नोंथाङा दिनैनो थाङाबा जों गाबोननो नोंथांखौ गावथारगोन आं दा बे जायगानिफ्राय गारना खारनांगौ आरो आं बिराद मोजां फेमिलि सोलिबाय दखानबो होबाय आङो न'खरनि संसार जानायखौ आङो स्टार्ट बानायबाय बिनि उनाव आंखौ जेला गावथारनो होनो आङो उफाय गैया आं गुवाहाटियाव थांबाय आरो आं दखानखौ फंबायनो होनानै आं गुवाहाटियाव थांबाय गुवाहाटियाव थांनानै आहा आरो बै समाव मोजां जालायबाय लाखिया सासे पान्जाबि आंखौ
गोदान हादर आंखौ सिनायाखैमोन उनाव बे पान्जाबिनाव आं थांनानै मदद बिबाय बेयो खैलानि सासे बिराद गिदिर मालिक साप्लायार औ ओमफ्राय बियो आंखौ बुंबाय नुनानै आरो आंथ' बे समाव हारसाबो बारा जाया एफा एनै हिन्दीया जायो बे हारसाबो बारा जाया बियो आंखौ फन्द्रखान गारि हरबाय आंनो फन्द्रखान गारि हरबाय औ आदसा भारा खालामना हरबाय ओमफ्राय नांगौनिफ्राय आं खयला लाबोबाय आं खेबसे थांदों नायनो थांनानै फन्द्रखान गारि हरो गावनो पेमेन्ट खालामो ओमफ्राय फन्द्रखान गारियाव गंसे गारिखौ 1500-2000 लाब थायो आरो आदसा गावनावनो होफैयो ओमफ्राय आं लाबखौ लाबोलायबाय आरो मुलखौ आं बिदिनो खैला बायनो हरबाय थाबाय थानानै मोजां जालायबाय बेयावबो मोजां जालायबाय आं संस्थापन खालामनो स्टार्ट खालामबाय उफाय गैया बेनिफ्राय मानसिफ्राबो सिनायबाय आं बेलतलायाव थायोमोन गुवाहाटि बेलतलायाव थायोमोन बेनि उनाव आं मा खालामबाय मावबाय सोलिबाय आराम सोलिबाय मालिकआ आंनो केसबो आगारना होयो गाव न'आव थांबा पान्जाबिया दा बिनि फिसाजोआ सासे आमेरिकायाव सासे जापानाव दङ आरो बेनिफ्राय बे आंखौ केसबो आगारबाय आरो सोरबा खैला लाबोयोबा गावखौ टेलिफन हरनांगौ लेन्डलाइनसबो नागार मबाइल गैयामोन ओमफ्राय गाव स्लिपखौ लाखिनांगौ फैसाखौ हरनांगौ आरो आंखौ बिसास खालामबाय थाबाय बिराद मोजां जाबाय दाना मा जालायबाय BLTआ सोमावसारलायबाय दा नोङो बे एरियायाव मैथाबारि नबस्तिखौ क्लियार खालामलाङाबा आं नङाबा आंनि खोथा नङाबा बिसोर मानिया दा मानिया नालाय बिसोर आंखौ लिंहरलायबाय आंखौ लिंनो थांबाय खेबथाम लिंनो थांबाय खेबनैयाव आं गैया मानियाखै आं थाङालै ओरैबो दायो आं थाङालै होनना आं दा बिजनेस खालामबाय बेलेग मानसि दं बेलेग मानसिखौ लांजाबाय आं ओमफ्राय बिदि होनबा नों थाबा खिन्थु नोंसोरनि हाखौ फाननोसैलायनो जोंहानि हाखौ फानजोबनोसैलायनो मैथाबारिनि हाखौ फाननानै रानजोबनोसैलाय रायजो बाब मा खोथा बेलाय दा न'खरनि संसारनि खोथा दं दुखु नां जाबाय आङो होनबा 1 सप्ता टाइम हो आं खेबसे साननो आरो बेनिफ्राय आं सानबाय न'आव सासे फंबाय दं बिमा दङ जा आफाया उन्दैयावनो थैदों आं बिराद दुखु नांगौ जाबाय आरो दा न'आव थांनो आं खयला बिजनेस खालामनो आं खैला बिजनेसखौ मालिकखौ होनबाय आं थांनोसै दादा आं थांनोसै ओरै माबा फैदों उफाय गैया होननानै थेवबो बे होनदोंमोन नोंस्रा फेमिलिखौ लाबो आं गुवाहाटियावनो हाबायनानै होगोन जाबाय हाब जोंहा फेमिलियाथ' खिथि मावनानै जाग्रा बेयाव फैनानै मा खालामनानै जानो उनाव जुदि खयला बिजनेस गैयाबा मा जानांगौ जाखो बे डिसिसन नङा हाया 150 बिगा दङ गय बारि दं मोसौ गासैबो दङ साननायजों न'आ जानाय नङा बे फैबाय आं न'आव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो आंखौ BLTआव हाबबाय खामानि मावै जेला 2003 10 फेब्रुवारियाव एकर्ड जाबाय जोङो हाथियारखौ बनरगावआव जोङो बयबो BLTआ जमा जानानै हाथियारफोरखौ होलायबाय बेयावबो जों बोरै थागोन मागोन बेखौ जोंखौ सप्तासे बुजायदों पाब्लिकजों बोरै थानांगौ बे मथे फैनानै आंहा BLTआव मोनसे मोजां खामानि मावनो होदों आंखौ जेला आं BLTआव जोङो सिसफायार दङमोन आंखौ BLTआ थिखा मावनो होदोंमोन जिखिनि प्रफिट जायो BLTनो होनांगौ आरो जिखिनि प्रफिट जायो संगठनाव होनांगौ बेखौ होदोंमोन आरो बेनिफ्राय आंहा बेयाव सोलोंना थाखाबाय जेला सारेन्डार जायो बिनि उनाव आंनाव 5% खरि दानना दोनोमोन BEDPआव 55,000 थाखा दंमोन आरो बे 55,000खौ आङो एप्लिकेसन होनानै आंनो धमधमा ब्लकआ दिहुनना हरबाय आरो हरनानै बे समाव पानिराव जाबाय MLA आं बेखौ थांनानै खुलुमहैबाय आं बेनो 20,000 थाखा होबाय होनानै आंनो 19 लाखनि थिखा हरबाय आरो बागानपारा टु आउटगुरि लामाखौ आरो बै समाव रावबो JCB दामफार लाबोफेरा गुवाहाटिनिफ्राय JCB दामफार लाबोनानै आङो अन्थाइखौ 2 फुट 3 फुट होबाय आरो रायजोफ्रा मोजां मोनबाय बा बे गथ'आ मोजांथ' थिखा मावो बेयो मोजां मावो बेखौ मोजां मोननानै ओमफ्राय उनाव सेकेन्डबार आरो आंनो होबावबाय पानिराव राभाया 23 लाखनि होबावबाय दा बिदि फैयै आङो थिखादारखौ सोलोंलांबाय आरो सोलोंनानै लासै आङो इरिगेसननि सोलोंनानै आङो थिखादार जाबाय मोजां जाबाय आरो सोलिलांनो हाबाय न'खरखौ
दा थिखादार जायोबा नोंथांमोना मिथिगौ जि गोसो न' लुनोबा न' लुनो हायो जि खालामनो गोसो गारि नांगौबा गारि बायनो हायो बिदि आरो आं बे पर्जायाव फैबाय थाबाय मावबाय ओमफ्राय इन्टारमिडियाव थाबाय उनावहाय बागानपारा समस्थियाव अजित गोरानो थिखोबाय आरो आदसा एबसुनिफ्राय बेनिफ्राय जों दुखुनांथाव खोथा बेनो आरो एबसुआ बै समनिफ्रायनो जोंखौ दिगदार होदोंमोन आरो ओमफ्राय जों मानियाखै ओमफ्राय बनमालि बर'आ बिथाङा बै समाव अबस्था गाज्रि बै समाव सासपेनसनबो जादोंमोन बियो साख्रिनिफ्राय बिएलटिनिफ्राय सासपेनसन जादों बियो मोनसे समाव सासपेनसन जादों आरो बियो माबायावबो एमसिएलए थानायावबो सासपेनसन जादों बियो पार्टिनिफ्राय 2 बोसोर ओमफ्राय जों सिबजों रायज्लायनानै मिलायनानै बेखौ लाबोदों बिहा थारमाने फटास्टेट खालाम फैसायानो गैयामोन थाइसेबो आदसा आहा कन्ट्रेक्टरल' फैसा दं जोङो एबसुआव थांबाय जोख्रुबलायबाय नांलायबाय अजित गोराखौ जों होनबाय जिरायनांगौ जिराया ओमफ्राय मानिया ओमफ्राय बयबो हारसा बर'जों बयबो रायज्लायबाय बै समाव 34,000 मोनदों बनमालि बर'आ आदसा फार्स्ट स्टेटआ इलेक्सन गेलेयो आरो बयबो हारसा बर' जमा जाबाय बांगाल सांगाल जमा जाबाय बयबो जिखिनि दङ बेबो जमा जाबाय एबसुनि बर'आ बनमालि मोनसे खोथाया बे जादों बनमालिखौथ' सिनाया आंखौ कन्ट्रेक्टर हिसाबै बनमालिखौ आं लांफा आरो बिनो होनबाय दे बे गेलेनाय माने आंखौ गेलेनाय होनना सिन्था खालामनाङा जों उनावहाय बिनि डिसिखौ जों लालायगोन जाबाय थाबाय बिथांखौ देरहा होबाय बिथाङा 5 बोसोर एमसिएलए जाबाय सासपेन्ड जादोंमोन जों उइद्र खालामबाय बिनि उनाव बिथाङा सेकेन्ड बार आरोबाव एमसिएलए बानायनानै सिटनि अननायाव बिथाङा एम जाबाय दा बिथांखौ जोङो मोनसे खोथाखौ बागानपारा समस्थिया गाज्रि मोनलायबाय बिथाङा बागानपारायाव थानांगौ दारांगा जुलियाव थायो आदसा दारांगा जुलियाव एनके दारांगायाव बिहा न' दं थायो बियो दा दैज्लां बोथोराव नोङो फाग्लायाव दैमायाव लामा गैया दै बाना जायो बारसोम थाङो दा मानसिफ्रा रागा जोंबाय लोगो हमनो उसुबिदा रागा जोंबाय ओमफ्राय आंखौ ब्लकखौ सलायनो होदोंमोन खिन्थु बियो रायजोफ्रा गाज्रि मोननानै उनाव बेखौ थार्ड बार जों होला बेनो टिकेटखौ 2015 होला बेखौ जों होलाबा जोङो सासे मानसिखौ सायख'बाय आरो आं बेखौ मोनसे समाव जेला बिएलटि थायो हमबाइनि सेक्रेटारि बानायदोंमोन मानोना दिनैसिमबो हमबाइनि सेक्रेटारि बियो सतन बर'आ आं बेनो टिकेट होनांगौ होननानै डिमान्ड खालामबाय आरो 19 बार दिल्ली थांलाय गुवाहाटि थांलाय क'क्राझार थांलाय बङाइगाव थांलाय बिनि थाखाय 19 बार जों थांदों आरो थांनानै मा जाखो देरहागौमोन खिन्थु सिबा मा सानखो टिकेटखौ आंनो सोहरबाय आंहा थिखादार हैदिनखालि बिपिएफआ टिकेट होयो आंहा खर'आव सारअन्थाइ गावनाय बायदिसो मोनबाय आरो सारअन्थाइ गावनाय बायदि मोननानै दुखुजोंनो आरो बिराद दुखु जाबाय आं गल'ल' फैबाय आं न'आव मानसिफोर फैबाय गामसा होबाय ओमफ्राय आङो सानबाल' टाइम मोनदों आरो इलेक्सन सानबायाव रायजोफोरनि अननायाव आं देरहालांबाय आरो देरहालांनायनि उनाव सुबुन खोथा बायदि बा बागानपारा समस्थियाव लामाया मोनसेबो फाखा लामा गैया आरो आंना मेन उद्देश्यआ बेनो लामा जानांगौ 2 नाम्बाराव नोंथांमोना दिनै सुबुन खाथायाव नायबा मिथिगोन दैनि प्रब्लेम दैनि प्रब्लेम सुबुन खाथायाव नोंनो ओंखाम दै होनो नागिरा प्रब्लेम आरो आं मोननै प्रब्लेमखौ लादोंमोन मोनसेया दै मोनसेया लामाखौ दिनैनि दिनाव बागानपारायाव आङो 70% बानायनो हाबाय दैखौ सुबुं खाथायाव जोङो 70% बानायनो हादों 30% दंबायो बेखौ आंनि उद्देश्यआ बे आरो मोनसे उद्देश्यआ दा दिनैनि दिनाव दुखिया मानसिया नोङो लामा बिराद बानाय बिराद बिल्डिं गिदिर बानाय पाब्लिकआ बेखौ मोजां मोना पाब्लिकनो नांगौ हाजिरा मावनाय जानाय मानसि साइकेल गंसे दङ बिहालाय लामा गाज्रिबाबो थांगोन मोजांबाबो थांगोन बेखौ बुजायो आरो बिसोरनो मा नांगौ बिपिएल कार्ड नांगौ ओमफ्राय 2 नाम्बार जाबाय जेनेबा मोनसे पिएमवाइ न' बेखौ नांगौ जोंनावबो मोनसे भुल दङ दे सोरबा जानो गैयै मानसिया सोङो आरो दे सार जोङो न' मोनगोन ना मोना दा
चेयारमेनानो बायदिसिना जा सोङो आरो लिडारफोराव बागानफ्रा हमस्टाल नङा बेलेगावबो सोङो आरो दा जिबनाव आं न' मोनगोन ना मोना नोंहा आइडि नाम्बार दं बे गैयि मानसियालाय आइडि नाम्बारखौ मिथिया आइडि नाम्बारखौ सोर बानायगोन अबाव बानायो माला बानायगोन अबे समाव बानायगोन बेखौथ' रावबो मिथिया आइडि नाम्बारखौ दा जों होननांगौ दा आइडि नाम्बारखौ सोर बानायो माबायदि बानायो आइडि नाम्बार गैया नों न' मोना बिराद दुखु जायो आरो बर' जिखिनि मोनिफोर आइडि गैयिफोर दा बेखौ नों खोन्थानांगौ जों आइडि नाम्बारखौ बोरै बानायगोन बे आइडि नाम्बारा सोर बानायगोन माला बानायगोन बेखौ खोन्थाया आरो ना मिथिगौ ना मिथिया आरो खिन्थु बागानफ्रा समस्थियाव आङो बहुद आइडि नाम्बार गोदान गोदान बानायदों आरो दा एडिसनेल बानायबावबाय दा बिसोरो न'आव मोनबाय आरो दा बागानफ्रायाव न' मोननाया 70% न' मोनदों 30% दंबोयो बेखौ जों दा एडिसनेल लिस्ट बानायगासिनो दं आरो रायजोफ्रा आंखौ भट होबा देरहागोन भट होबा देरहाया बे उननि खोथा बेयो आरो 2 नाम्बार खोथाया बे दा नोङो BPL कार्ड जानो गैयै मानसिया BPL कार्ड मोननांगौ थाइसे थाखायाव माइरं मोननाय रायजोआ बेखौ बुजियो दा नों BPL कार्डखौ बोरै बानायनांगौ बेखौबो खोन्थाया BPL कार्ड मोनोबा दे नोङो बेखौ BPL कार्डखौ मोननो लागाबा बेहा बेंकनि जि फट'स्टेट नांगौ ओमफ्राय इनकाम टेक्स सार्टिफिकेट मावजाग्रा होयो बेखौ नांगौ गावबुरानि सार्टिफिकेट नांगौ गामिनिफ्राय मोनसे लिरनाय नांगौ बे मानसिया जानो गैयै BPL कार्ड मोननांगौ बेल' ओमफ्राय MLA बा जों बेखौ फरवार्ड खालामनानै साप्लाइ अफिसाराव हरनानै बेखौ जों BTC आव लांनांगौ फाइल प्रसेस खालामनांगौ खोब बारा 10-15 दिनावनो जायोब्रा थारमाने सोरबा जानो गैयाबा बेखौ BTC आ नेटआव नायनानै बे गैया BPL कार्ड होनांगौ होननानै BTC आ लिरबाय लिरनानै बेखौ फाइल प्रसेस खालामनायनि उनाव साप्लाइ अफिसारनो हरबाय बे मानसिया BPL कार्ड गैया बेखौ होनांगौ सेस खिन्थु बेफोरखौनो जोंखौ माखासे दाय होनो नागिरो BPF खौ दे नोंसोर 15 बोसोर सोलायबाय खिन्थु नोंथांमोना बिदि मावाखै दा दगा जोंनि चिफ सारनिबो दग नङा जोंनि जिखिनि कर्मि पार्टिनि कर्मि बा PCDC चेयारमेन बा जों जायखौ PCDC मेम्बार बा जायखौ जों प्राइमारनि सेक्रेटारि बा डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि जों बानायदों बिथांखौ डिसिसन खालामनांगौ बेफोरबायदि खोथाखौ दा खालामिनि जोंखौ माखासे BPF खौ दुखु मोननायनि उद्देश्यफ्रा बेफोरनो नङाबा रायजोफ्राथ' BPF खौ मोजां मोनो खुनु जोंहा BPF दल हिसाबै दिनैनि दिनाव जों रावबो हारिखौ जों दिनैसिम गाज्रि होना माथ्र' एबसुआल'सो होनो मोनसे समाव एबसुआ होनदोंमोन न' बड'लेण्ड न' रेस्ट बेखौ होनो बड'लेण्ड नङाबा जों माबाया मोनसे समाव लिरदोंमोन गावनि थैजों लिरनानै पस्ट अफिसा मदिनो लिरना हरनाय जायगायानो गैया खिन्थु प्रमद बर'आ दिनै गाव मा खालामबाय बै जिखिनि थै लिरनानै हरनाय अबाव थांखो बेलाय पस्ट अफिसाव गावनि फैसाखौ बायनानै थाइसे बा थाइनै थाखानि पस्ट कार्ड बायनानै मदिनो हाजार बस्थायाव लिरना हरबाय गावनि थैखौ हानानै लिरबाय न' बड'लेण्ड न' रेस्ट दिनै प्रमद बर'आ जोंखौ थगायबाय दा बर'फ्रा बेखौनो दुखु मोनो आरो जों दानिया रायलायनि नोंथाङा बर' हारि थामोन्थानि थाखाय जेनाखि दावहायाव बारसोमदोंमोन बे समनि बाथ्रा नोंथाङा एसे फोरमायखाबाय दा जों मिथिनायाव नोंथाङा BLT नि सासे हार्डक'र वार्कारमोन बै समनि माने मेम'रिखौ नोंथाङा बुंनानै होग्रो मोनसे समाव जों BLT आव थानाय समाव आरो बिराद दुखुनांथाव खोथा दा सोरबा जोंखौ साननैसो MCLA बो जाबाय थिखादारबो जाबाय ओमफ्राय न'फोरबो लुबाय आरो बेखौ माखासेफ्रा बै दिनखौ बावनानै जोंखौ दिनै समाल'सना खालामो दिनै चिफ सारानो जा बिथाङा बेसेबांबा हाग्रा उन्दुनांदों बालाबारियाव उन्दुनांदों मोनसे समाव जों ओरै जादों प्लास्टिक गांसेखौ बनांगौबो ओमफ्राय जोमनांगौ प्लास्टिक गांसेखौ ओमफ्राय खोलाहाथ' मा खालामो आं खोलाहा जारिपारा साइडआव थादोंमोन आरो प्लास्टिकखौ दैनि गेजेरावसो उन्दुनांगौ प्लास्टिकखौ सारि खनायाव खानांगौ ओमफ्राय उन्दुनांगौ हारसिंनो उन्दुनो हायो थारमाने लथर फथर जाबाथ' दैया हाबानो गैला बेलावबो हागोन थारमाने प्लास्टिकखौ सारि खनायाव खानानै उन्दुनांगौ ओमफ्राय बेयाव सिलायबो लानांगौ बेयाव साबधान उन्दुनांगौ आरो दे जों BLT थानायाव बहुद खस्थ' आरो ओरै खस्थ' बेखौ जों दिनै बुंनानै फोजोबनो हाया सोरबा जानो गैयै मानसिफ्रा जोंखौ बहुद मानसियानो दिनै ओंखाम जाहोदों जोंनि थाखाय न'खरा बुजादों सोरबा जोंनि थाखायनो न'खरनि सोरखौबा आर्मि पुलिसा गावथारदों ओमफ्राय जिनाहारिबो बानायदों सुबनखाथा बायदियावनो गावजों गाव जोङो न'बो सावलायदों पुलिसाबो सावदों दुखुनांथाव खोथा बिराद आरो BLT समाव दा जोङो खुनुदिन जोङो BLT आव जोङो माखासे
रायजोफोरखौ आरो जों बुंनो थाङोबा गुबुन हारिफोरनाव थानानै जों देरदों आरो दा गुबुन हारिफोरनाव जों सिलायखौबो दोनदों दा बर'फोरनाव जों अपारेसन जायो जोङो गुबुन हारिफोरनाव सिलायखौ दोननानै जों दसे रेस्ट लायो थानो जायगा होयो आरो जानो गैयै मानसिफ्रा बिराद अनो जों जेला बिएलटिआव थायो धोनि मानसिया थानो होआ जोंहानाव पुलिस फैगोन आर्मि फैगोन खिन्थु जानो गैयै मानसिया ओरैहाय आरो बिराद अनो दे न'आव दाउ दंबा बुथारना होयो उन्दुनाय जायगायाव गावसोर उन्दुनानै गावसिनि बिसिनाखौनो होयो जिखौनो होबाय गावस्रा गोजां जानो हरसेनि थाखाय गोजां जायो आरो जों बेखौ दिनैसिम बावनो हाया जोंखौ बिराद जानो गैयै मानसिया जोंखौ बिराद अनदों कपारेसन होदों थानो थाखाय आर्मि पुलिसनिफ्राय बासायदों बेनि थाखाय जों जेसेबां जोंनि ओनसोलनि दं जों बयबो हारिनि मानसिफोरखौ जों धन्यबाद होदों बिथांमोना जोंखौ मोनसे समाव आन्दलन खालामनो हेल्प खालामदों बेखायनो जों दिनैसिम जों बावनो हाया आंनि उद्देश्यआ बे बागानपारा समष्टिखौ आं मोनसे समाव जोंखौ जेनेखा अनदों आं बागानपारा समष्टिखौ मोनसे मडेल भिलेज आं खालामनो सानदों आङो सिमाङा आं बारा गोबावबो गेलेबाय थाया आङो बागानपारायाव लामा सामा थिग खालामनांगौ आंनि उद्देश्यआ उन्दैनिफ्राय बेनोमोन पिएलडि समावबो आं सानोमोन मोनसे समाव आं सुबिदा मोनोबा बागानपारायाव हानायखिनिखौ आङो माखासे खामानिखौ मावगोन होनना सानदोंमोन आरो दा जों बिएलटिआव जोंनि लोगोफ्रा माखासे रुंसारि जालांदों आंहाबो मोनसे घटना जादों सानसेखालि एनडिबि आंखौ थगायना लिंफैबाय आरो सासे पाब्लिकआ ओमफ्राय आं थांबाय थारमाने सासे फालांगियालायनो मैसोनि फैसा हराखै एनडिबिनि जाला आरो बे लिंनो थांबाय आंखौ लिंनो थांबा आं गरम मानसि नालाय साइकेल लाना थांबाय आं लंपेन्ट गस्ला गाननानै आंखौ दिरिं सेराव एनडिबिया जमना दंगासिनो दं बे मोनसे लाखिया मोजां आंनि साइकेलनि स्पकआ मोनसे बायदोंमोन आरो बायदों आं जफा सफाव बानायबाय हैद आंनि साइकेलखौ बानायदोब्रा आंनाव ओमफ्राय र' आदा नैखौ बानायग्रोदों होननानै जुदि आङो बे साइकेल स्पकआ जुदि बायामोन आं थैयो आरो खिन्थु बिसोर फैनानै आंनि लोगोफोरखौ साथाम गावथारदों आंनि मेगनावनो आं खारला खारलि खारनानै खेंख्रा खारनानै आं गनायसै आरो साथाम गावथारदों आंनि लोगोखौ सुक्ल ओमफ्राय गोरान ओमफ्राय सासे मा नाममोनथाय साथाम गावथारदों होसोसो गावथारदों ओमफ्राय आंखौ मोनासै आरो बेनो आरो दा जोंनि मेगनावनो बहुद जोंनि लोगोफोरखौ जों रुंसारि खालामनाङो बिएलटि समाव जोङो दा दिनै बिएलटिआ जेखिनि आगोल जोङो गावजों गाव एना एनि जाबाय दा जोङो एनडिबिआनो जा मायानो जा जों मोनसे समाव गावजों भुल बुजाबुजि जादोंमोन दा जों बयबो एनडिबिआनो जा जेखिनियानो जा बिएलटिखौ मोजां मोननानै दिनै बयबो जों बिपिएफ दलजों फैदों हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्व बिथाङाबो मोनसे समाव सुबुंफोरा थाफैदोंमोन बिएलटि समाव बिथाङाबो इसेयावनो थैयाखै होसोदोंमोन मोसौ गेजेर गेजेर खारनानैसो गदों सिबसारा बिएलटि समाव हितेश बसुमतारी आरो हाग्रामा सार दुखिनकुसि गामियाव थैथारबायमोन बेफोरखौ मिथिगौ दा गोदोनि खोथायाथ' थांबाय दा जों गोदान जोङो बयबो गावनि जायगाफोरखौ दिनैनि दिनाव सुबिदा मोननानै मोजां मावनो सेस्था खालामनांगौ आरो नोंथाङा जोबोद माने मेम'रियेल गोसोखांनाय बाथ्राखौ दा बुंबाय जि समावनाखि जोंनि गेजेराव माने भुल बुजाबुजि माने गोरोन्थि बुजिलायनाय जादोंमोन बेफोरनो जादोंमोन जोंनि बे थासारिया आरो बेजों गोबांसाया जिउबो गोमादों आरो गोबांसाया दुखुबो जानानै दङ फंगु जानानै दङ बेबो बिथिङावबो जादों नाथाय समनि थिननायाव एबा इसोरनि माने अननाय होनना बुंनांगोन जोङो दिनैनि समाव जोङो बयबो गावजों गाव बिदा फंबाय होनना जोङो बुजिलायफिननो हादों आरो बे बेलायावहाय बुंनो थाङोब्ला माने बे थासारिखौ जोङो दोनबाय थानांगोन बेखौनो बुंनो थांदों दा जोङो फैनि गुबुन मोनसे आयदायाव दिरिं दैमानि ब्रिजआबो फाग्ला दैमानि ब्रिजआबो बायनानै दं दिरिं दैमानो बायना दं दिरिं दैमाना फाग्लायाबो बैथिं दङ माबा तामुलपुर थांनाय लामायाव एखेबारे ससे दं ससेया गैया मा जागोन बेनि अबस्थाया दा बेनि अबस्थाखौ जोङो दा बिटिसिआव चिफ सारखौ जों होनबाय थादों
थारमाने बागानफ्रा हमस्थिया ओरैहाय दैज्लां जायोबा सानजा थांनो हाया आरो जुदि सुबनखातानिया दिरिं कलेजाव थांनो हाया ओरैबो गैया लांदां जुदि जों मसलपुर थांनांगौ एखे माबाजों थांनांगोन बुग्लामारिजों दा नोङो स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा निकासि कलेजाव जोंना 90% निकासि कलेजाव फरायो बिनि गथ'फ्रा गासैबो फरायजोबो खिन्थु दिनै बोरैहाय बारलांनो ओजों दिरिं दैमायाव दिरिं दालाङा थेम ओजोंहाय फाग्ला दैमायावथ' नबसिम थांनाय लामा गैया ओजोंहाय माबाजों थांनाय तामुलपुरजों थांनाय खरामाजों थांनाय लामा दंमोन बेबो ससे गैया ससे दं होल्लां जाना दं थारमाने दैमा गेजेराव माबा न' फिसा लुनाय बायदिसो जाना दं दालाङा दा बेफोर दुखुनांथाव खोथा आरो दा बेफोरखौ हानायखिनिखौ मावफुंनो नागिरदों खिन्थु जिखिनि जोंनाव बिटिसिआव फैसा फैयो बे साफिसियेन्ट नङा बेखायनि थाखाय मावनो हायाखै दा बेखौ मेजारखौ माबायदि लानो नागिरदों नोंथांमोना आङोथ' नाजाबाय थादों आं होनबायानो थायो शिब सारखौ नुबानो होनो सार ओरै घटनालै बानायथारनांगौ फाग्ला दैमा बानायनांगौ दिरिं दैमा बानायनांगौ सार बिराद दुखुनांथाव जोंना बेखौ आरो ओमफ्राय जोंहा मोनसे दैनि प्रब्लेम दं सारखौ होनो आरो साराबो मावनो सेस्था लादों मावै नङा मावदों खिन्थु जोंनाव बागानफ्रा समस्ति हिसाबै जों जिमान मावनांगौ MCLA जानानै दुखुनांथाव खोथा आं मावजोबनो हायाखै बेनि थाखाय आं रायजोफोरखौ निमाहा बिदों आरो नोंथांनि समस्तिनि बांसिनथार अभाब अभियोग माखौ बुंनो सानो दा बयनिसै लामा दै बेनिफ्राय मेडिकेलफ्रा बयबो साब सेन्टार जाजोब्बाय मेडिकेला जाबाय फ्रायानो बागानफ्रा समस्तियाव दै ओमफ्राय लामा बे मोननै बुस्थुखौ इसु लादों आरो आं मोनसे बाथ्रालाय जुदि शिबनि अननायाव आं एबार जुदि रायजोफ्रा भट होनानै देरहालाङोबा फैगौ जुदि शिब सारा होयोबा आङो एखे पाब्लिक हेल्थनिखौ बिना लागोन थारमाने दैनि अभाबथार थारमाने बागानफ्रा समस्ति हिसाबै दैयाव बिराद उसुबिदा थारमाने उनाव जुदि शिबा आंखौ अनोबा आरो बिथाङा आंखौ जुदि अनोबा एखे पाब्लिक हेल्थखौ लागोन आं बिनानै आंनो थाखा फैसा नाङा जेखिनि रायजोनो हानाय जिखिनि खामानि दैनि प्रब्लेम लामानि प्रब्लेम बे मोननैखौ इसु लादों ओमफ्राय जानो गैयिनि ID नाम्बार आरो गोरिब न'खरनि PMAY न' मोननाय मोनसे BPL मोनब्रै सुक्ति लानानै आं दिनै बागानपारायाव दा पलिटिकेलाव दावहा नाङो नोंथाङा बागानपारा बियाबनि MCLA जानानै दङ आरो फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा आरो बे बियाबनिफ्रायनो बे समस्तिनिफ्रायनो बिसायख'थिनि दावहायाव जुजिनो ओंखारदों नोंथाङा सुबनखातानि समस्यानि बाथ्रा बुंबाय थादों नाथाय बागानपारा बियाब होनना बुङोबा जोबोद गुवार गुबुन बियाबफोर दंबावो बागानपारा हालामनि बाथ्रा दङ आरो बिदिनो साखाथि फाखाथि थानाय हालामफोर दङ बैफोरनि समस्याखौ नोंथाङा बुंनो नागिराखै नोंथाङा खालि सुबनखातानि समस्याखौल' नुबाय थादों नङा आं दहायनो होनबाय दा सिराल बिजिदिसि मोनसे नङा घरामारा 100ता थांनाय दैलाङाव बायना दं माखासेया जेनेबा गिरुवा बिजिदिसि लामाफ्रा जाजोब्बाय बिथांमोनाव साब सेन्टार दं जाबाय बेनिफ्राय बागानपाराया थार आरो बेहायबो माखासे लामा सामा जाजोब्बाय मेडिकेल दङ बेफोर जाजोबदों आरो माथ्र' जाथारिया जपा बिजिदिसि बेनिफ्राय कख्लाबारि आंनाबो कख्लाबारि प्राइमारि दं ओमफ्राय सिराल बिजिदिसि घरामारा बिजिदिसि जपा बिजिदिसि एख्रि दुखुनांथाव खोथाया बे मोनब्रैया दिनैसिम लामा मोनसेबो फाखा लामा बानायनो हायाखै थांनाय दैलाङाव एख्रि बायस'लाबायनानै दङ दा सुबनखातायावथ' जेबो प्रब्लेम गैया माथ्र' दैनिल' प्रब्लेम सुबनखातायाव दा नोंथाङा सिमान जादों जे बैफोर बिजिदिसिनि आन्दाराव थानाय लामाफोर मावनो हायाखै दा होमब्ला बै बिजिदिसिनि रायजो राजाफोर नोंथांनो बोरै भट होगोन नोंथाङा मावाखैनोब्ला बिथांमोना मिथिगौ दा 100ता जुदि थांनाय दैलाङाव बुजुजोब्बाय आं बिथांमोननो
औवानि दालां बानायना होबाय नोङो मोननै भिजिडिसियाव 100थासो दं प्रमिला रानी बायदेव फैदों बेनिफ्राय वाटार रिसोर्सनि फैदों बेनिफ्राय बहुद मिनिस्टार फैबाय फोद्दा बिसोर बुंनो हाया आंथ' सासे एमसिएलएसो बिसोर मिथिगौ बे मिनिस्टारफ्रा फैजोबदों आसामनि मिनिस्टारफ्रा 10 जनसो फैबाय दिनै हब'दे होनना बिसोरनि जादों चिफ मिनिस्टारानो आरो आंथ' सासे एमसिएलएसो आसामनि मिनिस्टार बहुद फैबाय आरो दै बानायाव फैदों आंबो थांफादों नायदों रायलायदों दिनैसिम साक्सेसफुल जानो हाया दा बाथ्राया बे मा नोंथांनि बिपिएफ पार्टियानो आसाम सरकारनिबो अंशीदारि दल आसाम सरकारावबो नोंथांमोननि मन्थ्रि दं नोंथाङा बुंखांबाय प्रमिला रानी ब्रह्मनि खोथा बिथाङाबो बिपिएफनिनो सासे एमएलए मोन आरो मन्थ्रि जानानै दङ दा आसाम सरकारनिफ्राय गोबांथार मन्थ्रि फैदों होनदों बिथांमोनहा आखाइ दैखांदों आरो नोंथाङाबो आखाइ दैखांनायखौनो थांगासिनो दङ होमबा रायजो राजाया मा मिजिं लानानै बे माने बागानपारा बियाबाव रायजो जागोन मोननै भिजिडिसि आं दहायनो होनदों मोननै भिजिडिसि एखे दुखु नांगौ खोथा दा नोङो जाय फैया मानो सोरबा मिनिस्टार फै सोर जियानो फै सारि साखा लाना थांनो हाया मटर साइकेल लाना थांगोन बे इलेक्सन आं नुवा सोरबाबो बेयाव नलबारि समस्तिबो गोलैयो मोनसेया नलबारि समस्ति माखासेया मोननै सिराल भिजिडिसियाव 7था ना 8था गामि दं अशक शर्मानि गोलैयो हेबो बुंनो हायाखै फैखाबाय बेखौ नायना थांदों थारमाने नोङो थाङोबा बे सिराल भिजिडिसियाव क'रामाराव थांबा प्रेसारनि मुलि जाना थांखानांगौ थारमाने नुयोबानो बिराद दुखु नांदों खोथा दै बानायाव आं थांदों आङो फुंनि 9थानिफ्राय थाबायदों थाबाय नायदों आं दा बिसोरना बेल' आरो दे नोंथांमोना बोरैहाय मावनो हागोन माबायदि मावगोन रायजोफ्राथ' मोजां बिपिएफनो भट होबाय थायो आरो बिपिएफ हानजानि 80% मानसिया बिपिएफ हानजानि गोजा बेयाव मुस्लिम ओमफ्राय बङालि मदाहि हरनिया बर' हारसाफोर दं दा नोंथाङा बुंबाय जे बिपिएफनि नेता गासैबो मानसिफ्रा होनदोङो दा बिथांमोना थाबाय थाखानाय बे बिपिएफआव मानोना बिथांमोना डेभेलपमेन्टनि मोखांखौनो नुनो मोनलाबा होनदों एबार नोंथांमोना खेबसे आंखौ खेबसे नायबावदो आं हानायखिनि मावनो थाखाय सेस्था खालामदों आरो मावनोबो नागिरदों रायजोफ्रा बुजियो आंना ओरै आं जेखौ मावनो हाया जेखौ हागोन आङो बयबो रायजोफ्रा मिथिगौ आरो आं बेखौ मावगोन आं मावाबाथ' मावा आंखौ रायजोफ्रा मिथिगौ आरो आं मावगोन होनबाथाय गैलाबा खेबसेल' होनां रायजोफ्रा मिथियो आरो खेबसे होनबाथाय खेबनै होना बेखौ मिथिगौ आरो जोङो एमएलए जों रायज्लायनानै जोङो दाख्लै इलेक्सन कर्टआव खननायनि उनाव जों 7था लामा उद्घाटन खालामनो सानदों 7था बेनिफ्राय दा जोङो बिएमजिआव सार्भे खालामदों सिरालाव 22था लामा ओंखारना दङ दाख्लै कर्ट अफ ओंखारो जानायनि थाखाय जोङो बे पिएमजिखौ उद्घाटन खालामनो हायाखै गावसोर मिथिबाय नायबाय सिराल भिजिडिसि क'रामारा भिजिडिसिया नायबाय आरो नायनानै दा नुबाय नालाय गोजोनदों आरो आচ্ছা बे हिसाबै नोंथांनो भटखौ होसिगोन गावसोरबो नेटआव नायो दानि बयबो रायजोफ्रा गथ' गिदिर जायानो जाया मानो बयबो नेटआव नायो नुबाय नेटआव लामाया दंमोन आरो नेटआव दंमोन आरो आচ্ছা बे हिसाबै होसिगोन जाहैबाय आरो दानिया नोंथाङाथ' जोबोद माने समस्यानि खोथाखौ बुंजोब्बाय नोंथांनि समस्या जानाय आरो नोंथांनि बियाबाव गोनांथि जानाय माखासे स्किमनि खोथा नोंथां मावफुंनो हानाया मा थांनाय 5 बोसोराव आङो बागानपारा समस्ति हिसाबै 70% लामा मावदों 70% बनमालिनि दिनाव लामा मोनसे फाखा गैयामोन नोंथांमोना नबसिटु कदमतला बागानपारा टु बरमा नबसिटु बागानपारा बानायगासिनो दाख्लै बे कर'ना भाइरासनि थाखाय माबासो जफा टु पलासि सुबनखाता टु उत्तरकुसि टु सौखि पार्क
बेखौ दाखालि जों उन्दुखाबाय बे माखासे जाबाय बेनिफ्राय मयथाबारि टु उत्तरकुसि मयथाबारि सक टु फाग्लादुदि खैरानि फाग्लादुदि बेनिफ्राय मानो ओमफ्राय बनमालि सारनि गामिजों लामा गैयामोन ब्लक लामा बानायना होबाय आंथ' शिबसारजों नांलायो आं सार नांथारगौ लामायानो नोंबो उथिया आं जबाय थायो नांथारगौ लामाखौ नांथारगौआनो नांलायनानैबाबो जना थाबाय थागोन आं जेला जागोन लिरना हरगोन होनबासो उथिया थाबाय थागोन आं दा बे हिसाबै नोंथांनि स्किमफ्रा जाबाय थादों सिबा मोजां मोनो अनो आंखौ मिथिगौ बेखौ हरबासो थांगोन बे न'आव थाङा जबाय थागोन आं जै हरबाय उथिनानैल' फैबाय जाबाथाय दा सिबा बागान बागान मानसिखौ अनो आरो नोंथांमोननि निउसो होनो बाक्सायाव BPF दल हिसाबै एक बिख्लो होनबा बिखा बिख्लो होनबा बागानपारा 500 फैयो होनबा 2000 थाङो जोंना एक कर्मिफ्रा बिराद फाला गोजा ओमफ्राय 100 जन फैयोबा 500 जेराव मिथियावनो जादों जोंना हाइस बागानपारा थारमाने बयबो आरो जिमान जाथि दं मोजां मोनो आरो जोङो रायलायलायो जमा जमा जोंनाव खुनु दिन बागानपारा समस्थियाव नेपालि बाङालि हारसा मुस्लिम जोंनाव बेफोरबायदि गावजों गाव नांलायनाय गैया आरो मोजां अनलायो आरो बयबो दा नोंथां मावफुंनो हानाय होनबा लामानि बाथ्रा फैबाय आरो गुबुन जेबो गैला स्कुल PCDC अफिस ओमफ्राय मेडिकेल साब सेन्टार जेराव बानायजोबदों साब सेन्टार फिसा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बे बड'लेण्डनि सायाव अपारेसन बिनि सायाव आङो UPPLनि बिजाथि खाथिराम बर' बिथांजों इन्टारभिउ लाखांबाय बिथाङा अजद लाबोदों जे नोंथाङा थांनाय बोसोरबायाव जेबो मावनो हायाखै आरो बेजों लोगोसे नोंथाङा बुंनाय बादिनो बनमालि बर'आ थांनाय माने 2012 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइसिम 10 बोसोर MCL जानानै दंमोन खेबसे EMबो जादों जेबो मावनो हायाखै बे अजदखौ लाबोदों आरो बै हिसाबै देग्लायनि समावहाय UPPLनो रायजो राजाफ्रा रोजा रोजा भटनि डिफारेन्सआव देरहागोन होनना बुंनाय जादों खाथिराम बर'आ आं बिथांखौ बिदि होनायनि थाखाय साबायखर थाबाय जों होनाखै मोनसे बर' साहित्य सभानि मिथिं दंमोन आं फैसा हरदों आरो बिसोर मा होनो मिथिबाय थै मावनो होनबाथाय मावो गावनि लोगोफ्रानो होनदोंब्रा थां गिर'आव थां खाथिरामा गाव थांनाय लामाखौ सोरबा नायाखै माजाराथि टु खासिबारि लामा ब्लक लामा थां हिरा अरनियाबो खाथिरामोन मोनो बे खाथिरामनि गामि हिरा अरनियानि बिखुनजो गामिया बै मोनसे गामियानो दुब्लि मोनसे फोथारफोर आं मावना होदों बेजों थाबायगासिनो खारगासिनो बहा मावाखै मा खाथिराम मावदों बेखौ ना हिरा अरनिया मावदों नोंथाङाथ' पपुलार अनसुला नोंथाङा खाथिराम बर'खौ गावनि आवथायाव मानो लाबोनो हादिया जों बिथांनि न'खरनि समयसाखौ नुयोबा बिथांखौ जों अननो लुबैयो पलिटिकेल हिसाबै जोङो गाज्रि मोनलायनाया बे गुबुन राव गुबुन खोथा बे मानसिजों मानसि अनलायनाया मानसिनि धोरोम पलिटिकेल हिसाबै जों सोरखौबो गाज्रि मोनो बेलेग खोथा खिन्थु मानसि हिसाबै पलिटिकेल जों दोननानै जों बिथाङाबो मोनसे समाव एबसुनि खामानि मावदों बिथाङाबो मावाखै नङा मावदों जों जेला BLT थायोमोन बिथाङाबो मावदों खिन्थु जों पलिटिकेल हिसाबाव बिथाङाबो गहमालासिनो बिथांखौबो आं खालामो उफाय गैया बिसिनि गामियाव थांनांगौबा दाथ' नोंथांमोना नुगौमोन थारमाने बै गामि गेजेरजों थांबा ओरै लामा गोथौ जाला होमबा थारमाने ओरैबो हाग्रा दा नै गेजेराव गोजौ बिथिंबो गोजौ गेजेरजों दुल मोनो सारि साखा थांनो हाया नांबानो खादां नाङोमोन आरो आं सानबाय पलिटिकेल खोथायाथ' बेलेग लामाखौ बानायना होनोसै देनां बानायना होनायसै बिथांनि न'सिम एक बारनांगौ एक माबासिम खासिबारि होननायसिम मावनो हादों 9 किल'मिटार लामा नोंथाङा बे फिननायखौ होआखिसै जे आं बुंनाय जादों जे बिथाङा जे इसेबां दुखुथिया बा इसेबां माने बर' फरायसाफोरनिबो मावथिमोन नोंथांनिनो लोगो मोनब्ला बिथांखौ नोंथांनि लोब्बायारि मानो खालामनो हादिया आंनि गुबै सोंनाया आं बेखौ नों फै नोंथांखौ जोंबो
गोदोनि मावथि हिसाबै बिथांखौबो जोङो शिबसाराव लांनानै माखासे खामानि थामानि होनानै गोदोनि जिबनाथ' सेस दानि जिबनखौ गोदान रायजो जानायनि संसारखौ गोदान खालामफिनदों होनदोंमोन आं फै दा इसिबां दुखुथिया सुबुंखौ नोंथाङा खेबसे देरहानो चान्स होदो बिथांनो बोरै होलायगोन नों बिपिअ फैबासो होगोन आं बेलेग पार्टिजों बोरै देरहानो देरहायाथ' देरहाखाया बे बिपिअ फैनायाबो बेखौ गेलेहोगौमोन खेबसे चान्स होगौमोन आं गेलेथ'लामोन बेखौ गेलेनो होगौमोन आं होआ थै आरो होनदों आं जोंहा बिपिएफआ बागानपारा समष्टि हिसाबै 30,000 भटआ एखे 100% 30,000 भट आरो नों बर'आ 50-50 बर'नि भटआ बर' भटखै बेसेबां दं 15,000 नामा दं 15,000 खावनै खालामबा 7,000 बे 13,000 मोनदों थांनाय बाराव 13,000 मोनदों बे ओमफ्राय 18,000 मोनदों आं बेहाथ' बिराद गोबावनि आगोलनो टिकेट मोनदोंमोन आंथ' सानथामल'सो मोनदों सानथामाव 18,000 मोनदों थांनाय एमएलएआव जों 27,000 मोनदों बागानपारा समष्टियाव एमपि इलेक्सनाव 27,000 मोनदों जों रावबो हायाखै बिटिसिआवनो 27,000 मोननायानो आंल'सो बागानपारा समष्टियाव अबेहाय मोनदों 27,000 भट बागानपारा समष्टियाव 27,000 मोनदों नोंथांनि कन्टेस्टआ सोर जागोन कन्टेस्ट सोरजों जागोन दा कन्टेस्टआ बांसिनै नोंथाङाथ' देरहाबाय मानिबाय नोंथाङा सोरजों कन्टेस्ट खालामनो गोनां जागोन नोंथांनि बेनो खाथिरा मानि उन फैगोन खाथिरा मानि फैगोन उन फैगोन आगोल थांनो हायाखै उनसो ओमफ्राय दा बिजेपि ओमफ्राय अबर' मोनसे गामिनि थारमाने जों थांलायनाङा दा बागानपारा हालामाव थानाय जेनाखि भटारफोर दं नोंथांनि हालामाव थानाय भटारफोर दं बिजेपिनि भटार दं इउपिपिएलनि भटार दं आरो अनाबर' एबा गण सुरक्षा पार्टिनि भटारफोर दं बिथांमोना मोनसे समाव ज' जानानैहाय खाथियावनो ज' होजोबबाय अर दै थाव गोथां खेबसेनो जमा जायो ना बबेहाय नुयो बेलाय जाय बिजेपिनि हिराहरनो चेलेन्ज बियो नांगौबा बे आंसो भट होनो होगोन गावनि मानसिखौ खिन्थु हिराहरनो होआ नोंथाङा जे इसिबां गिदिर फालांगिरिमोन बुंनो थाङोब्ला साक्सेसफुल बिजनेसमेन साक्सेसफुल थिकादार रोहो रोहो सय सम्पति नोंथाङा बानायनो हादोंमोन थिका खालामनानै खैला बिजनेस खालामनानै आरो गेलामाल होनानै नोंथाङा 2015 मायथाइनि बिसायख'थिनि आगोल समसिम सानथाम आगोल समसिम नोंथाङा सासे माने माहाजोन सुबुं आरो अनफावरि नोंथांनि सय सम्पति रोहो रोहो जानायनि खारना जाबाय नोंथांनि निजा केपासिटि नोंथाङा बिसायख'थियाव देरहाबोनानै एमसिएलए जाबाय रायजो राजानि गेजेराव हाबनांबाय नोंथांनि बिजनेसा गैया जाबाय नोंथाङा माबोरै सामलायनो फैदों हादों जे नोंथांनि फेमिलि नोंथांनि बिजनेस आङो जेला एमसिएलएनि बिपिएफनिफ्राय टिकेट होबाय ओमफ्राय आङो सानलायबाय आंथ' 40,000 दरमा जोंहा TDA गैया इएमफ्रा दं TDA जोंना 40,000 दरमा नोङो गारि थाव सोनायाव क'क्राझार 10 बारसो थांबानो गैला पुलिसनि जाहोनायावनो सानबाय बिदिबाथ' आं भिखारि जागोन आंहा सानलायबाय जिखिनि आंनि खामानि दंमोन आद्रा ओमफ्राय जिखिनि पेपार नांगौ आंनि मिसेसनो आंनि हिन्जावनो थिकादारखौ गथायबाय दा बिथांनो गथायनानै बियो दा थिकादार जागासिनो दं आदसा कन्टिनिउ जागासिनो बिजनेसा कन्टिनिउ दा नोंथांनि कन्ट्रेक्टरनि लाइसेन्सखौ माने नोंथांनि अनजालि बिसिया लाबाय आरो बियो खालामना होबाय बियो माने बिजनेसखौ मावबाय बे रोखोम सोलिनो हादों
नोंथाङा बुंबाय दान मोनसेयाव 40,000 रां बेथन मोनो बेजों सोलिनांगौनि खोथा थारमाने होमबा मानसिफ्रा माने एमसिएलए जाबाय थानो लुबैयो एमसिएलए जानो लुबैयो आरो नोंथाङा मानो बे राजनितिनि थिलिनिफ्राय आनजायनो लुबैयाखै आंथ' लुबैयोसो आं एबार एप्लिकेसनबो होआखैथ' ना नोंथाङाथ' बुंबाय जे माने हगारा नोंथाङा दिनैनि दिनावहाय खाथिनामसो होग्रा बिपिएफनो नागारगोन इउपिपिएल नागारा जुदि बिपिएफ दलनिफ्राय सोरबा मोजां मानसि आं बेनो नागारगोन खिन्थु बेलेगनो होनायाव गैया बर' बिजेपि इउपिपिएल होजागोनाव गैया गेलेबायनो थागोन आं जेबा दा मा लाब दं एमसिएलए जानानै लाब गैया बिर'दिबाथाय गैखाया पार्टि जायोबा एसे एनै आरो नोङो भिसिडिसि चेयारमेनखौ मावनो हायो लाब गैयाबाबो रायजोनि खामानि माखासे मावनो हायो आरो पार्टिनिबा आरो गभर्नमेन्ट दानो हाबा बा मा महिमा दं राजखान्थिनि थिलियाव जे नोंथाङा राजखान्थिनि थिलिनिफ्राय दाबो आनजायनो हायाखै आं होनबाय दा मोजां बिपिएफ दलनि फैबा आं आनजायगोन थिखा मावफिनगोन आं आं थिखा मावफिनगोन थिखा मावनाया मजा दा नों गुवाहाटि थांबा ओइ सार बबाव दंलै मा जोंखौ बावबाय नामा बिदिनो मालाबा दिल्लीयाव बेमार नायजेनबा ओइ सार बबाव दंलै हारसिंल' दिल्लीयाव थाङो नामा नै गोदो एमसिएलए जायो टिकेट जाबा थै 15 दिन थाबाबो खोथा गैया दा साननै गैयाबानो के सार कोटा से आमाक के पावरी गेसी नाकि आमाक नालागे नाकि होनो गथ' गथायजों बेरायहैनो स्कुल नङा गथ'फ्रा माबा तेजपुराव सानैबो आसाम बिलायाव फरायो मोनसे कुइसन मिथिनायाव नोंथाङा जोबोद अनसुला रायजो राजा नोंथांनाव फैयो नोंथाङा बयनिबो गोसोखौ गोजोन होहरो गरसे गरनै हरनानै गोसो गोजोन होहरो नोंथाङा बेफोरखौलाय बहाथो मोनगोन 40,000 नोंथांनि बेथना आं दहायनो होनबाय आंनि बिसिया थिखादार 100%आव 30%आव प्रफिट जायो 15%खौ न'नो सलायनो दोननानै 50%खौ मालायनो हरो आंनि हिन्जावनिफ्राय फैसाखौ लाहरो रानना हरो दानिया नोंथाङा जे सहाय खालामबाय थाबाय मानसिफोरनो मोजां मोनबाय पाब्लिकआ मोजां मोनबाय नाथाय नोंथांनि न'खरनाथ' नोंथांखौ लाइक खालामनाय नङा मानो होनबा गाव खामायनाय फैसाखौनो नोंथांनो हरबाय थानांबाय पाब्लिकखौ सिबिनो थाखाय आवगायाव आं थिखादाराव आंथ' एमसिएलए नङामोन नालाय थिखादार समाव सोरबा फरायनो हायो एडमिसन लानो हाया आरो दे ओरै होनो आरो दे एडमिसननि फैसा होआबाथाय गुजरात दिल्लीयाव थांगोन सार होनो सेंग्राफ्रा हिन्जावसाफ्राबो हौवासाफ्राबो होबाय आं होनाया 200-300 जन एडमिसन खालामना होयो आरो सोरबा बेमार जादों उफाय गैया होयो आगोलनो होखायो आं उन्दैनिफ्रायनो थारमाने आंना ओरै आरो दे आंल' धोनि जानानै आंल' फाखा न'आव थानानै आं जे समाव आं हानाय एफा एनै आं जुदि सहाय खालामाबा इसोरा मालाबाबो आंखौ माबोनाय नङा आंना बे आरो नोंथाङा जोबोद बेस्थ' थायो रायजो राजाजोंनो सिथाबनानै थायो दा नोंथाङा बिदि बेस्थ'आव थायो नोंथाङा न'खरनो मा समखौ हगारनो हायो न'खराव जोंहा फंबाय सासे दं फंबाया सोब दायथ' फंबायनाव हाथाय साथाय खालामनाय माबा खालामनाय जोंहा 150 बिगा हा दोङो ओमफ्राय गय बागानबो 30-40 बिगा दोङो फंबायनाव गासैबो फंबायानो मेनेज बे खेबाव बिपिएफनि सरकार जानाय नङा नोंथाङा मा बुङो बिपिएफआ सरकार जाया 100% जाया जायो 100% बिटिआर सुक्तिनि उनाव रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनफ्लेनाय फैदों इउपिपिएलनि फारसे आरो बिटिआर सुक्ति खालामनाय दोलोखौ एबा मानसिफोरखौहाय बिटिसिनि सासन खालामनो सुबिदा होनांगौ होननानै साननाय जाफुदों बिपिएफ सरकार जाया मिसा खोथा बे जोङो आगोलो बिपिएफआ मालाबाबो एनडिपिनिफ्राय भट मोनाखैमोन होनबाबो जों देरहादों एनडिपि जेला फैबाय जोंजों एखे लोगोयै मावबाय थै कख्लाबारिया एनडिपिनो टिकेट
100% देरहागोन बागानफ्रा समस्थियाव बर' गामियाव नोंथाङा हाबनानै नायदो सोंबानो जाबाय सोरनो भट होगोन होनना सोंलाय जायाखिसै बिपिएफआ खुनुरुखुम जेनबाय इउपिपिएलआ देरहानानै फैबाय नोंथांखौ इउपिपिएलआ गोसो खुसियै बरायबाय एबा बिजेपिआ नोंथांखौ बरायबाय एबा गणसुक्सा पार्टिया बरायबाय नोंथाङा बे हालामनि मोजां खामानि मावनो थाखाय थांनांगोन बै दोलोफोरजों आं थाङा जिबनाव थाङा आं थाङा नोंथाङा दहाय बुंदों रुलिंजों थानांगौ आं थाङा रुलिंजोंबा एसे एनै नाङा नांगौबा आं एमसिएलए जानो थाङा खिन्थु बेलेगनो बिपिएफनि अनगायै बेलेगनो सापर्टथारा खालामा आं उन्दैनिफ्राय आङो एबसु बिएलटि पिटिसिनिफ्राय फैनानै दिनैसिमनि चिफनि नेतृत्वआव दं आं बिदियाव गैया बिराद सना रुफा होनानै आंखौ बुरखायो फैसा होनानै फाननाया फैसा थाखाजों बायजाया रावखौबो आंना थाखा फैसा धन सम्पतिजों खोथा गैया पार्टि आगोलनिफ्रायनो नंगौ दाबो नंगौ आंखौ थावमारनो सोरखौबा थावमारनो लांनो हागोन आंखौ खुनु दिन जों बिदि नङा जोंनो बे बिपिएफखौ जों जन्म होदों थैजासे थागोन आंनो टिकेट होनाय होया बाद खिन्थु बागानबासा समस्थिखौ बिपिएफखौ देरहाहोनाय आंनि उद्देश्य आं जेलासिम थांनानै थागोन बेलेग पार्टिखौ देरहाहोआ आंनो टिकेट होनाय होया बेलेग बाथ्रा बेलेगनो बिपिएफ पार्टिया टिकेट होबाबो होयैखौ गारा देरहाथारगोन आं आंनि सभाव बे बेलेगनो होनो आं नोंथांनो इएमखौनो जासिबाय इएम जायोब्ला गोबांथार खामावनो हायो नोंथाङा निजे मिथिगौ इउपिपिएल सरकार जानोसै नोंथांनो इएम मोनसे होनोसै नाङा जायगानि डेभेलपनि खोथा नाङा आंनो बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोनथिनोसै दिनैनि दिनाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों दिनै मोनथिनो मोनबाय जे नोंथाङा बिपिएफ हान्जायावनो थागोन आरो अपोजिसनाव थानांगौबाबो बिपिएफनि जानानै नोंथाङा थागोन दा बेखौ मोनथिगा हसिगा रायजोफ्रा दिनैनि दिनावहाय साननो लागि हमनोसै जे सरकारा इउपिपिएलनि जानोसै जिहेतु जोङो इउपिपिएलनि भटखौ होनोसै नोंथाङा जेननोसै बागानबासा समस्थियाव बिपिएफखौ फेजेननो हानाय दिनैबो रावबो गोहो गैया एमएलएआवबो हाया एमसिएलएआवबो हाया बिटिआर सुक्ति रायजोफोरा बेखौ मिथिखागौ दा बर'जों मोनसे दानस्लायदों हारसाजों दानस्लायदों इंलिसजों दानस्लायदों बयबो रायजोफोरा फरायनो नायजोबबाय मा दं बे बिटिआर सुक्तियाव बयनोबो जों होबायानो फरायनो गोबां दं इउनिभारसिटि गायसननायनि बाथ्रा फैदों बिदिनो गोबां फसंथाननि बाथ्रा फैदों आरो गामि एरहोनायनि बाथ्रा फैदों आरो जाय गामिफोरखौ लानानै जोंहा मोनसे सिन्था अनाबर'नि खोथा बे गामिफ्रा जोंखौ जारला खालामबाय थानाय बेफोरखौ जोङो हगारहरनो मोनसिगोन जोंहा एबार बर'नि गोजा जानोसै सिन्था गैयै जानोसै बिटिसिआ बिटिआर सुक्तियाव बे दङ होमबा बिटिआर सुक्तियाथ' गाज्रि जायाखै दे आगोल जिखिनि जोंनो दा नोङो सुबुनखातानि हारसा नेपालाथ' थाङा बै बरदारनासो थांगोन बे सुबुनखाता हारसा नेपाला थांगोन नामा बर' गोजा थागोन नामा बे सुबुनखाता हारसा नेपालाव थांगोन थांगोन बिसोरबो बोरै थांनांगौ थांनो लुबैनाय दं बोरै मेबा बोरै जागोन बेलाय सुबुनखाता बै उथुरखिसे दं नेपालफोर गामि दं बोरै मेब जागोन बेलाय मेब माथ्र बर्डार एरियायाव सोरबा हाबबा हाबनो हायो सोरबा बर' गामिया फैयोबा फैनो हायो बेसो बिनि बादि जेबो गैया सुबुनखातानिफ्राय थाङोबा नब'सिम थाङोबा मेबानो जाला माथो बेलाय बोरै मेब जानांगौ बेलाय बिदि नङा खालि बर्डार एरिया जेखिनि आंना बरमानिफ्राय एखेबारे बरमानिफ्राय सिदा ओरै धुमधुमासो फैनाय लामा दं बेहाय थारमाने ओरैहाय बर्डाराव ओरै बिटिसिबो दं नन बिटिसिबो दं दा बिसोर हाबलाय ओंखारलाय खालामनो हायो दा हारसाबा मोजांसो मोनदों दा बिटिसिआव फैगोन होननानै दा मिथिगौ फैगौ साथिथा जागोन माखासे सिट जागोन फैनोसो नागिरदों बिटिसिआव हाबनो खिन्थु मोनसे आरो जोंहा बिटिसिआ मोनसे समाव बिटिसि सुक्ति खालामनायाव दा हिरा हरनियान बुंनायासो जाहैबाय मय गाव कर्तन करबा दिमनाया बेनासो जाहैबाय थाङै थाङै थारमाने हाबनो हानांगौ खिन्थु दानख'नो होनो नाङामोन आरो
जोंनाव प्लाससो जानांगौ खिन्थु माइनास जानो नाङामोन आरो जोंना माबा प्लास माइनासबो मा जाखो बेलाय खेबसेनो प्लास माइनासआव मा जानो बेलाय बे आरो दा बिटिआर सुक्तियाव रायजोआ मिथिगौ मा मा दं मा मा गैया बिटिआर सुक्तियाव बेनो मात्र 15,000 पेकेजल' बोसोराव 500 क्रर स्टेटआ 250 सेन्ट्रेला 250 जोंलाय बेखौनो मोनबाय थाखानो आगोलनिफ्राय जुदि होनो मोनबाय बिटिआर सुक्तियाव बोसोराव 1000 कौटि नांगौ बोसोराव आरो 500 नङा 1000 कौटि नांगौ होनबा एखेबारे नंगौ एसे खालामनाय जादोंमोन 500 आगोलबो मोनो जेला बिटिसि जानायनिफ्राय दिनैसिमलागै 500 कौटि फैबाय थायो बोसोराव बे खोथाखौ रायजो राजाफ्रा दासिम मेसेज मोनाखै मानो होनना बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL आरो NDPनि माखासे दोलोफ्रा दिनैनि समाव बिटिआर सुक्तिखौ मोजां बुंबाय थादों आरो रायजो राजाफ्रा फोथायदों जे बिटिआर सुक्तिया थिगैनो दं फलेन्द्र बसुमतारीनि बुंनाया बेवहाय फालिजानाय नङा दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा बिथांनोनो भट होगोन आंनि मथे आं बे रायजोबा गाज्रि मोनदों गोदोनिफ्राय जों बड'लेण्ड बिबाय थानायखौ जों पलिटिकेल हिसाबै जों माबा माबि होनो बेलेखा जाबाय खिन्थु बड'लेण्ड बिनाया जोब्बाय प्रमदआ फोजोबना गालांबाय 19 बोसोर बे एबसुआव थानानै बयनिसाय जोबथारनाय कुइसन जोबथारनाय बे जाहैबाय जे कर'ना भाइरासनि जाहा दा समस्या दङ लकडाउन जादों भारत हादर नाङै दा बेनि थाखाय माने नोंथांमोननि दोलोआ रायजो राजाखौ सहाय खालामनो हायाखै आरो नोंथाङा सानफ्रोमबो नोंथांनि रायजो राजानो नोगोरारिफोरनो सहाय खालामोमोन सानफ्रोमबो नोंथाङा अनसुंथाइ हरोमोन लकडाउन जानायनिफ्राय नोंथाङा हरनाय अनसुंथाइया लामाया बन्द' दा बे हिसाबै नोंथांखौ सानफा एफा माने एरायलांनो लागै हमदों नोंथांजों डिसटेन्सआ बारा जाबाय थादों जायनि थाखाय नोंथांखौ लोगो मोननायाबो सम्भब जायाखिसै भट होनायनि बाथ्राखौ साननो हायाखिसै आं होनो मोना आजा मिसेसआथ' थिखादार नालाय होनो मोनो बे दा आयेनथ' बेरेखा नङा बे नरेन्द्र मदियानो होनदों आयेन बेरेखा मानो नरेन्द्र मदियानो होनदों मानो होनबा नोंथांनि मिसेसआ रानदों माने नोंथाङा रानदों आंनि मिसेसआ थिखादार आंथ' रानाखै आंनि आखाइजों रानोबा खम दाख्लै डिसि बेखौनो नांलायदों दाख्लै समखौथ' 150टा न' बायदों 150टा न' बायदों बर'फोराथ' न'आव मोनसेल' हादान जायगायाव समान जाजोबना थाबाय आंनि हिन्जावा 1500 जानो हादों मा बेरेखा जानो बा बबे थानांगौ बिसोरो बबे हाखर लावना थानोसै बेखायनो डिसि नांलायदों दैनि थाखायबो नांलायो आं अनसुंथाइखौ थ्रु VCDCआ होनो मोनो नरेन्द्र मदिया होनदों गोरिब मानसिनि जिमान हायो बयनोबो रानना होनांगौ बेखौसो होनदों दा आंनि हिन्जावा थिखादार नालाय गभर्नमेन्टनि थिखादार होदों हिन्जावा रानना आंथ' रानाखै हिन्जावा रानदों आरो जुदि डिसिआ होनोबा आंनि हिन्जावनो हरथों लिरनानै देवर मिसेसो दिबानरि होननानै जोंबो आरो केस होगोन आंनि हिन्जावबाबो आंजों लेबबो गैयाबो जानो हागौ बे कन्ट्रेक्टर जानो गैयै मानसिखौथ' फुथारनो हाया बे होदों बेयावलाय मा खोथा दं केस होनांगौ डिसिबाबो केस होनांगौ कर्टआव केस होनांगौ नोंथाङा दा बे समावहाय माबायदि मुखुब जाना दङ दाथ' बिसायख'थिनि केम्पेइनाव थांनो मोना नोंथाङा माने न'आवनो आबद्ध जानानै दङ नोंथांनो गोजोननाय होदों नोंथाङा जोबोद फ्रि एन्ड फ्रेंक आरो गावनि बुंनांगौखौ लाखोमाया सिखोमाया बाथ्राखौ बुङो जायनि थाखाय नोंथाङा रायजो राजाजों जोबोद मानिजायो अनजायो आरो नोंथाङा रायजोनि गेजेराव हाबबाय थानो हादों दा जोङो गोबांथार सावरायबाय आरो गोबांथार सावरायनांगौ दंबावोमोन नाथाय जोंना समा एसेबां गैया हिसाबै नोंथाङाबो बे लकडाउन बुब्लियाव माने गोबांथार पलिसि एडप्ट खालामनांगौ फैगौ बिसायख'थिनि थाखाय जों नोंथांनि समखौ आरो नस्थ' खालामनो सानाखै जों बेखिनियावनो जोंनि बे सावरायनायखौ फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोनथों खुलुमबाय